खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन आरो आं बे चेनेलावहाय गोबावथार जाबायमोन आङो भिडिअ लाबोया नाथाय आं दिनै मोननैसो गोनांथार आपडेट लानानै फैदों रायजोफोर गुबै आपडेटआव थांनायनि सिगां आङो नोंथांमोननो आंनि बागाननि सोमोन्दै सुंद'यै फोरमायनानै होनो सानदों नोंथांमोना नायनानै लालाय नै आंनि बागाननि बिलाइया बानजि जाजोब्बाय गथाय बिलाइ दंजोबो आरोना खिन्थु बानजि जाबाय नोंथांमोना नुखाबाय माबायदि बानजि जानानै दं नै माने बे बिलाइखौ थांनाय सप्तायावनो खानांगौमोन ओमफ्राय सप्तासे बारबाय नालाय बिलाइया बानजि जाबाय दा बबे फेक्टरियाव फानहैगोन बबे फेक्टरियाव लांगोन आं बेखौसो सिन्था जागासिनो दङ हाजिराफ्राबो खम फैबाय फुजा जानानैनो हाजिराफ्रानो गैया फुजा बायब्लाबो हाजिराफ्रानो गद फैयाखिसै साथामल' बबाव एथ' गुवार बागानखौ साथामजोंहाय खाजोबनो हानाय नङा होमबा बेयावनो सप्तासेनि बारबाय बे बिलाइया 12 दिनसो जाबाय आरो दे बेनिखायनो बानजि जाबाय स' माथो खालामनो नङा होमबा रायजोफोर साहा आबादारिनि खाफाला बिदिनोसै साहा आबादारिफ्रा हाजिरानि सायावसो सोनारनांगौ जायो माब्लाबा हाजिरा मोनोब्ला गोसोखौ मोजां मोनलायसिगोन सुखु जालायसिगोन मालाबा हाजिरा मोनाब्लाथाय गोसोखौ मोजां नांला बिराद सिन्था जानानै थानांगौ जायो दुखु मोनबाय थासिगोन आरोना साहा आबादारिनि खाफालानो बिदिनोसै साहा आबादारिफ्रा हाजिरानि सायावनो सोनारनांगौ जायो हाजिरा फैब्लासो बिलाइखौ खानो हाबाय हाजिरा गैयाब्लाथ' गैयानोसै आरो माने बिराद दुखु जानानै थानांगौ जायो बिराद सिन्था जानांगौ जायो मालाबा साहा आबादारिफ्रा साहा आबादनिफ्राय मोननाय रांखौ जोङो मोनथाम बाहागोआव राननांगौ जायो मुलिनि मोनसे हाजिरानि बेनिफ्रायसो आग्लायनाया मालिकनि मुलि आरो हाजिरानो गारनानैसो जेसेबां आग्लायो बेखिनियासो मालिकनियाव थायो आरोना दा नै बिलाइखौ लाबोगासिनो दं दा न'आव लांसिगोन फुङावनो फैनाय बियो दा सुहैसिगोन आरो आं थांनांसिगोन दसे थानानै बिदिनोसै माथो खालामनो नङा होमबा लोगोफोर स' रायजोफोर दाना फैदो गुबै आपडेटआव रायजोफोर मैयानि सानाव गर्जन मुसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव एमपि जयन्त बसुमतारी बिथांखौ ओरैबायदि बुंदोंमोन जोङो नुबाय जयन्त बिथाङा एमएलए पदखौ गारनानै एमपि दाराबाय देरहालांबाय एमपि जानानै बिथाङा हारिनि माबा मोनसे बाथ्रा मान गोनां बाथ्रा बुंदों नामा बे ओनसोलनि मानसिफ्रा गोबाव बोसोरनिफ्रायनो एनडिएफबिखौ लानानै हारिनि थामोनथाखौ लानानै दावहा नांबोनाय स' मानसिफ्रा जेलाव दङ दा बिथांमोननि सोमोन्दैथ' जोंहा जयन्त बिथाङा जेरावबो बुंथ्राखै रायजोफोर दा बिथांनि बेबायदि बुंनायनि सायावहाय एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा फिनजाथाय होफिननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों स' एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा फिनजाथाय होफिनदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथिनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लादो गर्जन मुसाहारि बिथांखौथ' आरो मा बुंबावनो बिथाङा सासे गावनो समाजखौ दैदेनबोनाय मानसिमोन सोमावसारनायाव दैदेनबोनाय मानसिमोन नाथाय बबे समनिफ्राय माबोरै डिरेल जालांखो मोनथिला बिथाङा दिनैहाय इन्डिया बा कंग्रेसाव बिथाङा हाबहैदों नाथाय बिथांनि स्पिचफोरखौ नायबा नों नायल' मालाबा जेरै जोंखौ बर'फोरनिल' हान्जा होनदों गावनि स्पिचआवनो बे ओंखारो बिथांनियाव हारि मोनसेनि थाखायल' बाथ्रा ओंखारबाय थानायखौ जों नुदों बिथांनि सिगाङाव बुंनाय बाथ्राफोरखौ मोजाङै बिजिरनानै नायबा बेखौनो नुगोन बे थिरा गावनावसो थांफिनो माने जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनैहाय हाजार मानसिफ्रा रोजा मानसिफ्रा सुबुंफोरा जोंनि भटार्स रायजोफ्रा सिडली समस्तिनिया दिनै फैनानै निर्मल कुमार ब्रह्म जोंनि एनडिएनि केन्डिडेट बिथांनो आर'जलाइ गथायनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बेनो जोंनि इंगित होयो जे फैगौ 13 नभेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव जों जे मैखोम मोनसे देरहानो थांगासिनो दं खमैबो जोङो 70,000 भटआव जोङो देरहानो थांगासिनो दं आरो बेनो जोंनो फोरमान खालामदों मानोना दिनैहाय इउपिपिएल सरकारा जोंनि एनडिएनि सरकारा जोंनि नैबे ओनसोलाव गोजोन थासारि लानानै फैबाय जोंनि गेजेराव रैखाथिखौ लानानै फैबाय जोंनि गेजेराव जौगानायखौ लानानै फैबाय जोंनि हारि माहारिनि गेजेराव मोनसे बिदा फंबाय सानलायनाय जोंनि गेजेराव अनलायनायखौ लानानै फैबाय दा बेखायनो जोंनि इउपिपिएलनि सायाव एनडिएनि सायाव रायजो राजाफोरनि फोथायनाया जोबोरैनो दङ बेखायनो फैगौ बिसायख'थियाव जोङो 70,000नि बांसिन
भट मोननानै बे सिडली समस्टियाव देरहानो थांगासिनो दं बेयो रोखा। नोङो नाय बेयाव गासै 2,16,000 भट दङ। बिनिनो जुदि 70% जायोब्ला 1,60,000-70,000 जागोन भटआ। दा होमबा जोङो जुदि 70,000नि डिफारेन्सआव जुदि देरहानो थांगासिनो दङब्ला होमबा नों नायदो कन्टेस्ट होननाय बाथ्राया बेयाव फैनोनो हाया। कन्टेस्ट होननाय बाथ्राया बेयाव फैनोनो हाया। बेखायनो जोङो जोबोद मोजां मोनसे अनसायनाय रायजो राजाफोरनिफ्राय मोनगोन आरो बेयो जों दा नुखाबायानोसै। दा बेयो जेब्लाबो रोखा जागोन। बेसेबांसो सुबुंफोर बेवहाय बाहागो लादों दिनै 15,000 निफ्राय 20,000 सुबुंखौ जों हांख्रायदों आरो निस्सय बेसेबांनिख्रुइ बांसिनबो फैनो हागौ।